दिनै आंनि खुगानिफ्राय बुङोब्ला बियो सत्यथार होननानै मानसिफ्रा नङाबो सानफ्लांनो हागौ। नाथाय जोङो मानगोनां दानि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा मिडियानि गेजेरजों दिनै मेल मिथिंनि गेजेरजों गावनो बुंथिबाय थादों जे दिनै बिटिसिआव जिखिनि बिथाङा फिथा हाबायबायदों, अन्थाइ खाम्फा गायसनबायदों, बियो थांनाय मानगोनां प्रमद बर' सारनि सरकारनि समाव जेनिखि सेंसन जानाय खामानिखौसो बिथांमोना दिनैसिम फिथा हाबायबायदों होननानै बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंदों। दा बिनिफ्राय बेनो प्रमान जे मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्म सारा बुंनाय बायदि जुदिअ डिसिसन मथे बुंनाय मथे खामानि जुदिअ मावनो हायोमोनब्ला दिनै जोंनि बाहाय थानायनि बादैबो बे चिरां समस्तिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिफ्राय सोंनानै लानो हागोन जे नैबे मास मोनब्रै समाव हाग्रामा महिलारिया 14 नं चिरां दुवारजों लोगोसे बे खाथि खाला अर्थात बिटिआर ओनसोलाव दिनै गावनि सरकारनि समाव मा मा खामानि मावखो। गिबियाव खुलुमबाय, बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। बावहाय दिनै जोंनि हांख्रायनाय बायदियै बाहागो लाफैनो हानाय जोंनि पर्टेल मिडिया बिथांमोननिसिम गिबियाव ब्लक 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि जानानै बिथांमोननो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। बेजों लोगोसे 14 नं चिरां दुवार ब्लकनि सिङाव थानाय साफ्रोमबो मानगोनां रायजो राजाजों लोगोसे सारा बिटिआरनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिमबो जोंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ गिबियाव जासिबाय। दिनै बावहाय पर्टेल मिडियाखौ लानानै मोनसे क्लियारिफिकेसन होननानै जोङो दिनै बावहाय जुथुमदों। दा बेवहायनो बाहागो लानो हादों जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि मानगोनां लोगो आफादगिरि बिथां, मानगोनां अष्टमी नार्जारी बिथां, गाहाय नेहाथारि मिथुनजय बरगयारी बिथां, लाइमोन गांखंनि मानगोनां आफादगिरि राजेन्द्र ब्रह्मजों लोगोसे मानगोनां बिथांनि दैदेनगिरि लोगो नोंथांमोन, बाहागो लानो हानाय जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि साफ्रोमबो मावथि लोगो नोंथांमोन, प्राइमारिनिफ्राय बाहागो लानो हानाय जोंनि साफ्रोमबो मावथि लोगो नोंथांमोन। दा दिनै बेखौनो जों नैबे मिडियानि गेजेरजों क्लियारिफिकेसन होनांगौ दं होननानै जोङो सानदों। मानोना जों मिथिनो मोन्दों एबा नुनो मोन्दों जे मैया 14 नं चिरां दुवार बिपिएफनि ब्लक अफिसाव अबसे बुंनो थाङोबा बियो ब्लक अफिसबो नङा, खारन जों दिनैसिम 14 नं चिरां दुवार ब्लकनि सिङाव बिपिएफनि मावख' एबा अफिस दिनैसिम जों नुफेराखै। निस्सय बिथांमोना सोरनिबा न'खौ भारा लानानै बावहाय मावख' खालामदों जानो हागौ आरो बावहायनो बिथांमोनहा मैया मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जोङो नुदों आरो बे जयनिं हाबाफारिनि गेजेरजों जोंहा मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्मनि गाइडेन्सआव अर्थात लिडआव जे 14 नं चिरां दुवार इउपिपिएलनिफ्राय 193 मावथि एबा दैदेनगिरि बिथांमोनहा बिपिएफआव जयनिं जादों होननानै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों। दा बेहाय जोङो बेखौनो बुंनो लुबैदों, अर्थात बेखौ लानानैनो जोङो निस्सय सारा बिटिआरनि रायजो राजा बिथांमोननो अर्थात जोंनि इउपिपिएलनि साफ्रोमबो इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननो क्लियार होनांगौ होननानै जोङो सानो। मानोना जों बयबो मिथिगौ जे डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा नंगौ बिथाङा मोनसे समाव इउपिपिएलआव दङमोन, बेखौ जों बयबो मिथिगौ। नाथाय बेखौबो जों मिथिगौ जे बिथाङा थांनाय बिटिसि इलेक्सननि सिगां टिकेट मोनैनि थाखाय जे बिथाङा खुद्रिनानै बै समावनो जे बिपिएफआव गावनि गासैबो टीम अर्थात बिथांजों जाय अंगि भंगि थाफाग्रा बिथांमोनखौ लानानै बिपिएफजों सामिल जानानै खामानि मावनाय अर्थात बिपिएफआव जयनिं जानायखौ जों बै समावनो जोङो मिथिनो मोन्दों। दा बेनिखायनो जों बेखौसो आसरित मोन्दों जे बिथांमोनहा आगोलावनो जयनिं जाखानाय बिथांमोनहा मैयासो माब्रै गोदानै मोनसे जयनिं जानायनि नाटक खालामखो एबा जयनिं मैयासो बोरै जाखो। दा बेहाय मोनसे
कुइसनेबल जानानै थाबाय मानोना जोङो खोनानोबो मोनदों जे मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा जुदिअ BPF जों थानानै खामानि मावदोंमोनबाबो एबा BPF आव थानानै थांनाय काउन्सिल इलेक्सनाव नारा नाथात UPPL जों जुजिनानै जेरैबायदि रिजाल्ट बिथाङा हाग्रामा महिलारिनो होनो होननानै प्रतिश्रुति होदोंमोन नाथाय बिथांनि जेनिखि प्रतिश्रुति एबा कमिटमेन्ट बियो बिथांनि कमिटमेन्ट मथे नेगेटिभ जादों दा बेनिखायनो जोङो दिनै साननो गोनां मोनसे बाध्य जादों जे बिथाङा गमामायैनो BPF दोलोआव थांनानै जे BPF निफ्राय रेसपन्स मोनाखैमोन नामा ना गमामायै बिबोमोन नामा जे BPF नि बिथांमोनहा गेजेर गेजेर बुंबाय थायो जे सांग्रां ब्रह्मजों फैनाय साफ्रोमबो UPPL निफ्राय फैनाय बिथांमोनहा हाग्रामा महिलारिनो अर्थात BPF नो सासेबो भट होआखैमोन जायनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा जेननो गोनां जादोंमोन होननानै जोङो गेजेर गेजेर BPF नि दैदेनगिरि एबा BPF नि कर्मिनि खुगानिफ्राय जोङो गेजेर गेजेर खोनानो मोनबाय थादोंमोन दा ओंखायनो जे बिनिफ्राय जोङो दिनै साननो बाध्य जायो बा बिनिफ्राय जोङो हमदांनो हायो जे बिथाङा गमामायैनो BPF आव हय रेसपन्स मोनमाराखैमोन नङाब्ला मैयासो मानो बिथाङा BPF आव जयनिं जानो गोनां जाखो दा बावहाय बेनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो लुबैयो जे बिथांमोननि माखासे बाइटनि गेजेरजों खोनानो मोनदों जे 12 नं चिरांदुवाराव दिनै डक्टर सांग्रां ब्रह्मनि लिडआव जाय UPPL नि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो जयनिं जाफैबाय बिनि उनाव 14 नं चिरांदुवाराव अर्थात UPPL नि BT एबा माने शक्तिहीन मोनसे समष्टि जागोन होननानै जों एसे खोनानो मोनदों नाथाय जों बेखौसो क्लियार खालामनो लुबैदों जे दिनै 14 नं चिरांदुवार समष्टिया मोनसे शक्तिशाली समष्टि बियो UPPL नि मोनसे मैखोम समष्टि आरो बेनि रिजाल्टआ दाख्लै थांनाय MCLA ल' नङा बेनि रिजाल्ट अर्थात 14 नं चिरांदुवारनि जेनिखि UPPL नि जेनिखि बहाय जेनिखि अबस्था बेखौ जुदि जों नोजोर होयोबा थांनाय माखासे बोसोर सिगांनिफ्राय सोलिबाय थानाय इलेक्सननि जेनिखि फिथाइ जों बिनिफ्रायनो हमनो हायो दा बावहाय जोङो दिनै बेखौनो फोरमायनो लुगैगोन जे 14 नं चिरांदुवारनि साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे BTR नि साफ्रोमबो UPPL खौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोननो जों बेखौनो फोरमायनो लुबैदों जे बिथांमोनहा UPPL निफ्राय BPF आव थांदों होननाया मैयानि खोथा नङा बियो आगोलनिनो खोथा आरो बिथांमोन थांनायनिफ्राय जे जोंनि दोलोआव UPPL आव बा 14 नं चिरांदुवाराव माबा मोनसे प्रभाब जागोन बियो खुनु बाथे नङा जों बेखौनो बुंनो लुगैयो जे जोंहा बिथांमोन थांनायनिफ्राय खुब जोङो जोंनि जेनिखि दोलोनि मावथि बिथांमोननि गेजेराव सिगाङाव जेरैबायदि मोनसे सोमोन्दो गावजों गाव सोरखौबा एना एनि सोरखौबा लानानै सावरायनाय सोरखौबा गाज्रि मोननाय बे मोनसे परिबेस बिथांमोना खालामदोंमोन नाथाय बिथांमोन थांखांनायनि उनाव दिनै बे परिबेसा जोंनि गेजेरनिफ्राय गैया जाबाय आरो भबिष्यताव बेबायदि मोनसे गावजों गाव सैलायै एना एनि अर्थात गावनिखौल' सिन्था खालामनाय स्वार्थलबि जाय दैदेनगिरि बिथांमोना दिनै गावखौनो दैदेनगिरि होननानै BPF आव बाहागो लाफैदों बेनिखायनो जों बेखौनो बुंनो लुबैयो जे 14 नं चिरांदुवार समष्टिया बिथांमोन थांखांनायनि उननिफ्राय दिनैसिम खोब मोनसे मोजां अबस्थायाव दङ आरो बेनिफ्राय इयुनाव साबसिन जानो थांगासिनो दं बेखौनो जोङो फोरमायनो लुबैयो जों बेखौनो फोरमायगोन जे बिथांमोनहा जे UPPL दोलोनि दिनैसिम बिथांमोननि जेनिखि UPPL नि सायाव सेक्रिफाइस बा मावदान दङ होननानै जोङो दिनैसिम जोङो नुवाखै खारन बिथांमोनहा जाय बिथांमोनहा दिनै दैदेनगिरि होननानै लादों बिथांमोनहा UPPL नि सासे एबा चिरांदुवार समष्टिनि सासे दैदेनगिरिथार बेबायदि नङामोन जास्ट मोनसे समाव बिथांमोनहा सापर्टार हिसाबै खामानि मावदोंमोन बेखिनि बेनिखायनो जों बेखौनो क्लियार खालामनो लुबैयो बिथांमोन थांनायाव दिनै जोंनि दोलोआ एबा समष्टिया आखु सिगुर आवगासेबो जोंहा जेबो खथि जाया मानो होननानै बुङोबा दिनैबो UPPL दोलोनि जेनिखि निथि आदर्श
इउपिपिएल दोलोनि जेनाखि भिजन बेखौ मोजां मोननानै गोबां दैदेनगिरिफोरखौ इउपिपिएल दोलोआव दिनै बरंस जयेन जाफैनासो दिनै नुबाय थादों। बेखौनो फोरमायनो मोनदेरनानै गोजोननाय मोनबावगोन जे बावैसो सिगां जों ससियेल मिडियानि गेजेरजों जे नुनो मोन्दों जे जोंहा बेंटल कलेजनि बारग' गोरायुं एक्स प्रिन्सिपाल मानगोनां डक्टर रन्जित नार्जारी साराबो दिनै इउपिपिएल दोलोआव बरंस जयेन जानायखौसो दिनै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों। दा बावहाय बेखौनो फोरमायो जे इउपिपिएल दोलोआ दिनैसिमबो मोनसे मोजां उद्देश्य गोनां भिजन गोनां बयखौबो लानानै खामानि मावनो हानाय बयखौबो बिसासाव लानानै बयनोबो अननाय होनानै खामानि मावनो हानाय मोनसे दोलो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव। ओंखायनो दिनै जोंहा बेंटल कलेजनि बारग' गोरायुं डक्टर रन्जित नार्जारी सारमोन बायदि समाजाव गोदोनिफ्रायनो अबदान होबोनाय समाजनि मोजां मावबोनाय बिथांमोनहा दिनै इउपिपिएल दोलोआव दिनै आरो जयनिंसो जाफैबावनायखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो जोङो मानगोनां डक्टर रन्जित नार्जारी सारनिसिम 12 नं चिरांदुवार समस्तिनि जानानै जों सारखौ गोसो गोरबोनिफ्राय जोङो बरायो आरो साबायखर बावो। आरो बेखौनो जोङो खावलायबावनो लुगैदों बा फोरमायदेरबावनो लुबैदों जे मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्मनि जेनाखि टीम बिथांमोनहा गोबां दङ होननानै बुंनानै लादोंमोन, नाथाय मैया बिथांमोनहा 193 जाबाय होननानै फोरमायदों आरो गोबां थाबोबावदों होननानै जोङो जोंनि सिगाङाव बिथांमोनहा फोरमायदों आरो भबिष्यताव फैगोन होननानै बिथांमोनहा बुंदों। दा बेवहाय जोंबो नुदों नंगौ बिथांमोनजों लोगोसे जोंहा माखासे जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा दोलोनि नीति आदर्शजों मिलायनानै खामानि मावग्रा माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा दंफायोमोन, निस्सय बियो सैथो। नाथाय मैयानि दिनाव जाय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा इउपिपिएल दोलोनि नीति आदर्शजों जेब्लायबो मिलायनानै खामानि मावग्रा बिथांमोनहा बिपिएफ दोलोआव जयेन जाहैनाय लोगो लोगो बिथांमोनहा बै हान्जानिफ्राय ओंखारनानै दिनै थानायखौसो जों नुनो मोन्दों। बेनिखायनो 12 नं चिरांदुवार समस्तिनि जानानै जोङो बिथांमोनखौ जोङो खावलायगोन, नोंगौ थांनाय माखासे समाव माखासे मिसआन्डारस्टेन्डिंनि थाखाय माखासे साधारन व्यक्तिगत भुल बुजाबुजिनि थाखाय बिथांमोनहा थांनाय इलेक्सनाव जुदियो जोंनि इउपिपिएल दोलोखौ एरायनानै बिपिएफखौ सापर्ट खालामदोंमोन, नाथाय बिथांमोनहा जोङो मिथिगौ इउपिपिएलनि दोलोनि नीति आरो आदर्श मानगोनां प्रमद बर' सारनि जेनाखि नीति आदर्श बेखौ जेब्लायबो मान होयो, सन्मान होयो। ओंखायनो जोङो दिनै नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों जों खावलायगोन जाय बिथांमोनहा मैया बिथांमोनजों थांफायाखसै बा बिथांमोननि जेनाखि कुटनीति बिथांमोननि जेनाखि स्वार्थ लबि बेखौ हमनो हानानै एरायनानै थाबाय, बै बिथांमोनखौ जोङो जोंनि दोलोनि फारसे फैनानै खामानि मावफैफिनगोन होननानै जोङो मिजिंथिनाय आरो आसा दङ। आरो बिथांमोनहा जोंनि माखासे दैदेनगिरिनि गेजेरजों दिनैसिम जगाजग खालामबाय थादों होननानैबो जोङो मोनसे सर्सआ दिनै जोंनिसिम क्लियार जाफैदों। आदा नोंथांमोननि जे इउपिपिएल दोलो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ थिरांथा मोनसे हाबा मावनो थिरांथा लायोब्ला जोबोद गोहैलो होनदों। हाग्रामा महिलारि बिथाङा जेखौनो बुङो बेखौनो फोरमायदों, मा बुंगोन बे समाव? बेखौथ' दिनै आंनि खुगानिफ्राय बुङोब्ला बियो सत्यथार होननानै मानसिफ्रा नङाबो सानफ्लांनो हागौ, नाथाय जोङो मानगोनां दानि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा मिडियानि गेजेरजों दिनै मेल मिथिंनि गेजेरजों गावनो बुंथिबाय थादों जे दिनै बिटिसिआव जिखिनि बिथाङा फिथा हाबायबायदों, अन्थाइ खाम्फा गायसनबायदों, बियो थांनाय मानगोनां प्रमद बर' सारनि सरकारनि समाव जेनिखि सेंसन जानाय खामानिखौसो बिथांमोना दिनैसिम फिथा हाबायबायदों होननानै बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंदों। दा बिनिफ्राय बेनो प्रमाण जे मानगोनां डक्टर सांग्रां ब्रह्म सारा बुंनाय बायदि जुदियो डिसिसन मथे बुंनाय मथे खामानि जुदियो मावनो हायोमोनब्ला दिनै जोंनि बाहाय थानायनि बादैबो बे चिरां समस्तिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिफ्राय सोंनानै लानो हागोन जे नैबे मास मोनब्रै समाव हाग्रामा महिलारिया 12 नं चिरांदुवारजों लोगोसे
बे खाथि खाला अर्थात बिटिआर ओनसोलाव दिनै गावनि सरकारनि समाव मा मा खामानि मावखो बेखौ रायजोफोरनाव सोंबा आल्टिमेटलि बेनि रिजाल्टखौ एबा बेनि रिप्लाइखौ रायजोफ्रानो होगोन होननानै आङो बिसास खालामो।